बारदै सिख्ला बादायलायनाय जागासिनो दङ बे मानि थाखाय जादों? गिबियावनो नोंथांमोननि निउस चेनेलसिम आङो माने जोंनि आफादनि जानानै दुलाराय खाजामाथि रंजालि बैसागु खुंग्रा आफादनि जानानै साबायखर बावनाय थाबाय नोंथांमोना बेयाव फैनानै जोंखौ मदद होनायनि थाखाय दा बेवहाय जोंहा गोदो गोदायनिफ्रायनो जोङो माने फालिनायखौ नुबोदों 1966निफ्रायनो जोङो फालिनायखौ जों मोनथिबोदों आबै आबौ बिथांमोननिफ्राय जों सोंनानै लादों दा बेवहाय फैयै फैयै देग्लाय बोसोराव दुलाराय खाजामाथि रंजालि बैसागु आफादा गासै 60थि जाबाय दा 60 बोसोर आगान होबाय आरो दा बे समाव बिथांमोना जायफोर बिथांमोना आफादगिरि नेहाथारि जाबोदों बिथांमोना बै समनि माने बैसागु खुंनाय आरो दानि बैसागु खुंनाय जोबोद फाराग नुनो मोन्दों आरो बै समाव जों खोनानो मोन्दों आरो जोंबो नुबोदों जोंबो मोसाबोनो मोन्दों मानोना बे समाव जोंहा माने बेबायदि फिल्ड गुवाराव जों बेबायदि मोसानो मोनफेराखैमोन आरो जों बेबायदि स्टेजाव मोसानो मोनफेराखैमोन आरो जोंहा बेबायदि स्टेजबो गैयामोन मानोना ओरैबायदि जोङो गामि आफादनिफ्राय माखासे औवा बायदिसिना लाबोनानै थालिर बिलाइ लाबोनानै बेबायदि खुंनायखौ जों नुनो मोन्दों आरो जोंबो बेवहाय माने मोसाबोनो मोन्दों आरो दा खिन्थु फैयै फैयै जों 60 बोसोराव जों आगान होबाय हिसाबै दा जोबोद माने फोसाबनाया फैदों आरो दा बेखिनि स्टेजाव जोङो सफैबाय दायो बेनिखायनो नैबे समाव आङो आफादगिरि हिसाबै आं बेखौनो बुंनो सानो दा बेवहाय जोंहा गासै देग्लाय बोसोराव 12टा बादायारि बिथांमोना गामि जिल्लाफ्रा बाहागो लाफैदों दा बेवहाय सिगांनि समफोरावहाय माने बिदिनो एसे गोबां जायोमोन देग्लाय एसे खम जाबाय सम आरो बोथोरनि थासारिखौ लानानै दा थेवब्लाबो बेबायदिनो जोङो माने गाजा गोमजायै फालिनायखौ जों नुनो मोन्दों बेखिनि आरो दायो बे बारदै सिख्ला मोसानायाव बेसेबां बादायारिफ्रा बाहागो लादों? गासै बेवहाय देग्लाय माने एसे खमखौनो होनांसिगोन गासै 40 जन बादायारि बिथांमोना बादायदों आरो देग्लाय दानदिसेनि उनावहाय गेवलां मोसानाय बादायनायबो जागोन गेवलां मोसानाय बादायनाय जागोन बेवहाय गेवलां मोसानाय बादायनाय होनोब्ला जों बयबो मिथिखागौ बेवहाय बोराय बुरै सेंग्रा सिख्ला गथ' गथाय गासिबो ज' माने लोगो नांनानै मोनसे स्टेजाव थानानैनो बादायगोन आरो माने बेवहाय जेरैहाय अख्राङाव मालाबा समाव जोमै माने गाबखाङोब्ला ग्रोम ग्राम जायोना बेबायदि जों माने अखा खोरोमनाय बायदि खोनालायगोन आरो गाबनायखौ बेबायदि बादायलायनाय खुंनाया जोंनि बे बर' माहारियाव बेसेबां गोनांथि दङ ना नोंथाङा सानो? नंगौ गोनांथि दङ बहुद गोनांथि दं मानोना जोंनि बर' माहारिफोरा बै समावहाय जाला लोंला थानानै ओरैबायदि माने गामियाव थानानै सोरनिबा हिन्जाव खावलाबायनाय बोनानै लाना खारलाबायनाय सोरखौबा एदावनाय बेबायदि सिखाव खावनाय बेबायदि दावदै खावनाय जों खोनानो मोन्दोंमोन खिन्थु बैफोरबायदिखौ जोङो माने गैया खालामनो हादों आरो बैफोरनिफ्राय उथिबोनाय लाइमोनफोरखौ नोंथाङा मा होनना खावलायगोन जाहाथे बेबायदि बादायलायनाय एबा जोंनि बे दोरोङारि जे बादायनायफोरखौ फोथांना लाखिनायाव मा बिहोमा होगोन आरो नंगौ जोङो माने उथिबोनाय माने जाखांफुनाय लाइमोनफोरा दायो जोंनि बर' हारिया ओरैबायदि GI मोननाय गामसा दख'ना गानग्रा जोमग्रा नङा होमबा जानाय लोंनाय गोबां जोंना सारमोना माने बिधान गभर्नमेन्टआ माने जोंहा मा खालामगोन GI होना गालांबाय थिग बेबायदिनो जोङो फैबाय थानाय उन जोलै बिथांमोनाबो मा खालामनांगोन बेखौ फोथांना लाखिथारनांगोन आं सानो बयबो साफ्रोमबो उन जोलै बिथांमोना बेबायदि जों गैयाब्लाबो उननि समावहाय माखासे जोंनि बे रंजालि बैसागु गाननाय जोमनाय गासिखौबो जोङो फोथांना लाखिथारनांगोन आरो बिसोरबो आं बयखौबो फोथांना लाखिनो थाखाय खावलायदों जोबनायावहाय बुहुमनि बर' फिसाफोरनि थाखाय नोंथाङा मा गाहाम रादाब लाबोगोन? बुहुमनि बर'फोरनि थाखाय जोङो बेखौनो बुंनो सानोदि जोंनियाव माने जोङो बिटिआर गभर्नमेन्ट हिसाबै दाख्लै बागुरुम्बा दोहौ खुंनो हाबाय थिग बेबायदिनो आरोबाव जोंनि बैसागुखौबो आरोबाव बुहुमनि दरबाराव जोङो आरोबाव बयनिफ्राय गोजौसिन जोङो मुं खामायनो हाथों बेखिनिसिम जोङो लांनांगौ आरो साबायखर थाबाय सावरायनानै बेखेवगिरि महरै नोंथाङा बेखेवनो मोननानै मा बुंनो नागिरो? दिनै आङो दुलाराय खायजामाथि रंजालि बैसागु आफादखौ आङो आंनि गोसो गोरबोजों आं हामबाय बुङो दिनै आंखौ बेखेवगिरि हिसाबै बाव लेंहरनानै दिनै बेखेवहोफैनायखौ आङो जोबोद गोजोनदों दिनै दुलाराय खायजामाथियाव गोबाव बोसोरनिफ्राय खुंबोबाय थादों आरो बे खुंबोबाय थानाय हिसाबै आंहा हाजासे सापर्ट दङ आरो बैसागु होनोबा जों दुलाराय बर' आबै आबौनिफ्राय गासै गथ' गथायसिम जोङो लैहोर लैहोर जों फैनानै बाव मोसाखावरिफ्रा बा जों बयबो हेफाजाब होनानै जोङो बे रंजालि बैसागुखौ जों हेफाजाब होयो आरो दिनै जिहेथु दिनै नैथि सान बे नैथि सानाव दिनै
बारदै सिख्ला आरो लोगोसे गेवलां मोसानाय हाबाफारि दङ दा बे हाबाफारि हिसाबै आंखौ लेंहरनाय हिसाबै आं दा बेखेवनानै होबाय जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं सानो जोंनि जि मोसाखावरि बिथांमोना आरो आगुवायलांबावगोन मोजाङै दिनैनि बे जोंनि समाजखौ बा दिनैनि बे जोंनि बर'नि कालसारखौ लाखिनानै थागोन। मोसानायनि गेजेरजोंहाय जोंनि बे बर' हारिमुवा मुलुगावहाय बोरै संरैखाथि मोनगोन होनना नोंथाङा सानो? दिनै बुंनो थाङोबा दिनै जोंहा बागुरुम्बाया वर्ल्डआवनो जोंहा मुंदांखा जाना फैखाबाय आरो थिग बेबायदिनो जोंनि बैसागुआबो जोङो बुहुद गुबुन जायगायावबो जों बर' हारि हिसाबै जों बैसागुखौ जोङो फालियो हिसाबै जोंनि सांस्कृतिक जोंनि बर'नि कालसार हिसाबै जोङो मुंदांखाखौ आङो माने मिथिगोन होननानै आङो आसा खालामो आरो।